मोजांथार इन्जय खालामबाय अखा सिजोब्बाय नै मोखांफोरा मोखाङा दाखुरि नुनायसै बाजागोन हाय लोगोफोर दिनैहाय आङो फैबावबाय गोबाव दिननिफ्राय नायदो आं माबे जायगायाव फैदों मोनसे जायगा पाहाराव फैदों जास्ट न' थाइन बरिं जायो गोबाव दिनसिमोन आङो खालामैया दिनै फैबावबाय नायदो उननि जायगाफ्राखौ एसे दिन्थिनायसै आं मारै माबे जायगायाव फैयो आङो माबे जायगायाव गिदिङो नोंथांमोना आंखौ नायबाय थादो जों गाहायनिफ्राय ओरैहाय गोजौआव गाखोफैदों आं गाहायनि जायगाखौ दिन्थियाखैसै दा दिन्थिनो हागौ पाहार फुरा गामिखा लामाजों फैदों जोङो गाहायनिफ्राय ओरै गोजौ फैदों नैबे लामाजों थांबावनायसै जोङो जेरै गोजौआजों नायदो मा मोनो सिगाङाव थांनानै ओरैनो जास्ट टाइम पास न' थाइन बरिं जादलायलाङो मा खालामहाय नैबेजोंबा थांनो लुबैदोंमोन फेन्सि टारबावनो नाङो जोंथ' हाबले बहाय थाबायगासिनो दं आङो बेनोसै नै आंनि जायगा दिन्थिनो नागिरनाया लोगोफोर बिदिफ्राव गिदिंफैयो आं नोंसोरो मारै मोनदों मिथिया अन्थाइफ्रा नायनै पाहार गोजौनो बिदिफ्राव गिदिंजाबफैयो माथो खालामनाय न' थाइनबो बरिं जादलायलाङो दा नै बेहा अन्थाइ गेदेर नुदों बेयाव जिरायनोसै दे लोगोफोर दान्दिसे रेस्ट खालामनोसै आं बे अन्थाइयावहाय नै छी माथो नंग्रा दंना अ नंग्रा गैया टाइम पास खालामबाय अखाबो फ्रि हादों माथो अखानो हाब्रबबायो बहाय खुनु गेरेन्टि गैया आरोखि नैबे फेन्सिटार ओरै सिङाव हाबनायसै आङो दा दान्दिसेफोर फाक्काथार थांनायसैबो दान्दिसे जिरायनोसै अखा हादोंसै नै लोगोफोर फ्रिनो जों बारलाङि आङो दा हाबलाङि दे नायदो दे मारै मारै बारनायसै आं नै एव दालांथों बारग'बाय खोमसि जाथारबाय दा थिंग्रिसो सिनाय ओरैनो लोमजाखादों आं भेक्सिन लानाया मैया सेकेन्ड द'ज लायामोन लोमजाया दहाय लोमजानानै मुलि लोंबाय लोमजानानैहाय मुलि लोंनानैहाय मोजां मोनदोंमोन गिदिङो फैबाय दानिया अखा हाबावबाय नै दा अखा आरसिजाब्ला आरो लोमजाबावनो हागौ आं लामा खान्दाया होनो थांबाय गोमाबाय मै थांखो नै अखा खोरोमदोंसै जागा नाय लोगोफोर माथो बेवहाय जौ बथलबो दङ नायदो मारै नै फुरा बेंगलरावहाय बेबायदि अन्थाइयानो बुंफबदों बले बारा गैबावा मा खालामबावनो गिदिङो फैयामोन अखासो हाबाय खाखोमानांनायसैसो जोङो आयै गारि ड्राइभारा माइ थांदों थफ्ला थफ्लि छाताबो लाबोआखै रेनकटबो गैया मा खालामसै दाबा ओइ आइये ब्लगाखौबो खालामनो रोंलायलाङा आं लोगोफोर होमब्लाबो नायसाब आंनि ब्लगाखौ जेरावनो थाङो बेखौनो खालामबाय साबमो गोजान मोजां जायगाफोरावलाय थांनोबो रोङा टाइमानो गैया बेस्थ' थायो अखा हादोंसै अखा फिरि नै ओरैहाय नायदो ओरैबाव ओरै थांबावनायसै नों थांसै नै आंनि मोखांखौ नायबाय थादों नोंसोरो लोगोफोर आंनि मोखां दाब्लेब्लेयाखोनो बोरमा खि मा खि अखा हाबाय नै अखा हाबायलै अखा देख कितना बारिश हो गया उस तरफ अच्छा लगा कि नहीं अच्छा तो लगा देखो ब्लॉगिंग कर रही है अभी कैमरा बच जाएगा अभी बारिश हो रहा है यार क्या करेंगे बिबारा नहीं बिबारा लांगायसै नामा बेखौहाय फ्लावर देखिए फ्लावर फिरि अखा हादों अखा हाबाय अखा
यार मैं आपको बता दूं यहाँ पे बारिश रुकने का नाम ही नहीं है मुझे कैमरा का बैग भी लेना पड़ा ऐसे मोजांथार बिबार बारदों आरोखि नै ये जो पत्थर है ना नै माबादि बनि जागाफोरा खूबसूरत पत्थर है मतलब यहाँ उन्दुबाय अखा हाबाय नै अखा हानाया मोजां मोनासै उन्दुलायलांनायसैसो आं वाव खुग्लुङो पागल आ जाओ मजा ले रही हूँ मैं मजा राजगद्दी मिल गया ऐसे पिरी पिरी अखा हादों सोआ दिनै रंजाखांदों मोजांथार इन्जय खालामबाय अखा सिजोबबाय नै मोखांफोरा मोखाङा दाखुरि नुनायसै बाजागोन आव माथो जोलि जोलासो नांबाय नंग्रासो मोनो माथो अखा हाला फैदो थांदोनि थांनायसैलै 1 2 3 4 आङो थांफिनायसै अखा हाबाय नै अखा फ्रि फ्रि हाबाय थांफिनायसै दा बिसि हानो हागौ थ' दा बिसि हायोला प्रब्लेम जागोन बिनि थाखाय थांफिनायसै जास्ट फैदोंमोन गोबाव दिननिफ्राय फैदोंमोन ब्लगिं खालामफैदोंमोन गिदिंफैदोंमोन माथो खालामबाय अखाबा हाथेना हाबाय थांनांगौ जाबाय मजबुरि थ' नोंथांमोना आंखौ फल' खालामदो लाइक खालामदो एथ' खासनिथ' आं भिडिअ खालामनो रोङा जास्ट जेराव फैयो आं बेखौनो खालामो बेखौनो हगारा हायो दानिया थांनायसै नै थारा बेजों बारफिनायसै आं जेरै दहाय बारनामोन बेजों oh my god नै दहाय आं जिरायनाय अन्थाइया एसे एमलामैसै हरै थाङि अन्थाइया गोजौआवहाय दंफां बारि बारि लामाजों थाङो नै औरै फुरा गामि मोनहैयो थास' बिलाइ लांफैयो जों बाव मानि मुनि बे लामाजों फैयामोन जोङो पाहाड़ी गाहायनिफ्राय गाहाय नामायफिननायसै जों गोजौआव दंफैयोमोन गाहायाव नामायलांफिनलांसै दा नामायफिनलांसै जोङो गाहायाव हसियारै सालायाला गोग्लैनो हागौ खतरनाक का लामाया हो स्टप बिदिनो सालायबाय हा स्टे मोजां नुहुरदोंना बनिफ्राय मोजां नुहुरदों नै नायदो पाहारा नै लोगोफोर बेसे मोजां बेसे समायना बेसे गाहायनिफ्राय बेसे गोजौआव फैदों जोङो दा गाहायाव थांफिननोसै अखाबो थांफिनबाय नै फैफिननायजों जा दुस्थ'खा अखाया हिंसा खराथार हिंसा खरा स्टार्ट खालामबाय गारिखौ स्टार्ट खालामबाय थांसै जों आंनि ड्राइभारा हनै गारिया सालायनो रोंले आजामोन गारिया सालायनोब्लाबो अफ-र'ड बाइकला वाजाया माबा एवेंजारखौसो लाना फैनालाय फैसा गैया जोङो डेंजरस रोड ब्रो बेसे गाहायाव नामायलाङोमोन गोलैबायथ' गैले जोङो खाल्लासो माय गॉड बेसे गाहायाव नायदो हाव जीसस Oh, tornado, bro. नामै फैबाय जोङो लेभेलाव फैबाय दा आरो बहाय एसे गाहाय दंबावो नै गाहाय दंबावो बारानि थ' गिनाङा बेबो गिनांगौ लामाया एसे फिसामा होदों बेनिखायनो बारा गिनांले सिगांनि बादि इंले जा नाख्रिब्रा गाहाय जाबायना नोङो बिनि जुनै आंबो गाहाय जाबाय बिदिनो थांनाय दाउ लकाल दावबायनो
मा फैसा गैयालै आंनि आदानि बारा थ' बिथ' जानो लुबैदोंमोन थिनि आङो हाय थांफिनदों नैबे लामानिफ्राय फैनानैहाय नैबेजों थांफिनदों दानि बेजों थांफिनबावनायसैनि गाहा डाक्टार थांबाय खाख्लु बिजौ बायनो थांदोंमोन आं फैसायानो खुस्रा हरनो रोङाखै 100 थाखामोन 100 थाखानि माथो खालामो एम्फामा लानानै आं सानदोंमोन खाखोमाना लानो जों एसे मानसि दङ खाहोआखै बियो फैसा चेन्ज जागा होनो रोङाखै थांफिनायसै जानो खाख्लु बिजौ जानो लुबैदोंमोन गोबाव दिनसिममोन जानो मोनैया नै माहाय गोजौनिफ्राय माबे गाहायाव जों बोथिसे गोजौआव दंमोन नै धीरे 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 गाहायाव फैबाय जोङो गाहायाव फैबाय अखा थामिबाय नै लामाया फैफिनबाय नै बे लामाखौ मोनफैबाय नै थांफिननायसै दानि गावनि जायगायाव आहा नायदो एसे सुन्दर आरो जों थांनाय जायगाया नैबे गोजौआवमोन नै बे गोजौआवहाय गाखोहैयामोन जों अपना जगह में चलिए हाँ हम जाएंगे अभी इस तरफ लेफ्ट साइड राइट साइड ठीक है चलिए फैयै फैबाबो थाफैबाय जोङो नै बै जायगायाव थाङामोन जोङो नोंथांमोना नुहुरदों नै गोरोबैनो बे जायगानिफ्राय फैनानै जों ओरैहाय हबे मेन रड ओरै फैनानै जोङो नागदाजों ओरै गिदिंफैबावबाय नै नोंथांमोनाखौ सिनायोना सिनाया मारुवा जायखौ बुङो मारुवा आथाखौ जायो एसे रागि आथा होनना बुङो मुदेखौ लाङाय अखा थामिनायजों थांफिननायजों थांनायसै जों हा सेंग्राफोर दं सेंग्राफोरखौ गियो नामा नोङो आंनि हिर'आ सेंग्राफोरखौ गियो नै जिर'दा आंनि थांदो नै जोदो माथो खालामहैबावनो ओरैलाय थांनायसै न'आवहाय माथो खालामनो साहा फुदुंहैनायसै लोंहैनायसै बास बे अन्थायाव मालाबाफोर लोगोफोरखौ लिंना फैनायसै सानै बान्दों जोंनियावहाय साब आरो थांबावनायनो हनै ड्राइभारा आङो थांबावनायसै नाय नै मारैहाय बेसे सुन्दर बेसे मोजां जायगा बेहा न'बो दङ नै बहाय फैयै जों बाव फैबावबाय नै एसे थाङै जोङो हरैहाय गाहायनो एसे थाबायनानैहाय थांनायनि मारै मोनो गारि सालायगासिनो दं इन्जय खालामबाय दिनैहाय थांगासिनो दं आङो बे लामाजों गोथौ गोला पाहाड़ पुहुर मोजांथार गिनो थाखाय इन्जय खालामबाय दिन टाइम पास लामाखौ नुदों गाहायनिफ्राय गाहायाव थांदों बे लामायानो लोगो हनै फैगौ आङो ड्राइभारा गारि सालायनानै गाहाय पुरा गाहाय का हनै माथो हनै गामिया हनै लामाया बेजों ओरै थांनाङा ओरै नामायहैनाङा हनै गाहायाव नुहुरदों हनै ओरै नामायनानै हनै नागसिथिङै थांदो नागसिथिङै थांनानै स्ट्रेट आरो बावनो गामि गारि फैदों हनै गारि फैदों बाय ओरै फैबाय नै ओरै थाङोबानो नै गोजौसै आरोखि ड्राइभारा खमजुरि आङो नै गारि बोनांगौ जिर'सो आंनि हिर'आ गारिबो बोबाय थानांगौ बोना होनांगौ ओइ नामायफिनो नै गारिया थांसै जोङो दाने गाहायनिफ्राय बेजों थाङामोन जोङो दानि बेजों थांफिननायसै जों ओरै
बेजों थाङामोन जों दहाय दानि बेजों थांफिननोसै नै बेसे सुन्दर गिदिंबाय थानो गोसो